Leah Hambai Maya Faro dini Hai Manjam Hai bagai orang ni bisingo. Pada ang besikok saya just short time mai sanai. Jom tini kabangma rasniti bodol thui phaimani yaglo. Hoi I jaga anu sapaisio je zero. Tamani bagai jom tini zero sapaimani yaglo aru iha level kaninang. Sini habubagra tinisok purjonto tipra sarno bukaria je bubagra fain khoya je sini tipra hanga phaye je tipra sarla tabukbo je kemato toi oi dongphaya jiru no hmano hnoina tongle जों kabangma je upati phelai जों sini paribortono kintu paribortono gya same arai bearai no je age jerokom tabukbo sirokom 70 বছর जों राजनीति बाय थंजाय फैया तिनिसक पर्यन्त चिनि कुनु परिवर्तन गैया सरकार छलाय जाओ किन्तु तिप्रा सरनि कपाल छलाय जगिया आरो बे आरायनो कांग्रेस फैया थाहा सीपीएम फैया थाहा बीजेपी फैया थाहा किन्तु तिप्रा सरनि कपाल सेम आरो बे आरायनो चिनि हा बुबाग्रा एकमात्र चिनि तिप्रा सरनो थांसानि लामा दैनो चिनि फिनां सिनामनायनै जे एकटा डिमान्ड दै फैयो जे ग्रेटर तिप्रा लैंड O Greta Tipra Lembre Bubagra Nayo je Chini kabangma jaga dro general area dro Tipra sato eba Chini Nayungma village Nirmahal buboto Chini general area klai to eba Aboynagar Nondonagar siroboto Chini kabangma Tipra sarto eba bubo general area dro Bubagra nayo je u borong rongno barai khai biponni basai sinai Barai khai bongno अस्तित्वनो रक्षा खालायसिनाय एकमात्र जोंनि अस्तित्व रक्षा खालायसिनाय जे उ borok roknoबो जों ग्रेटर तिप्रा लैंड रो मा फायनाय बंनोबो एडिसि एरिया मा सामनाय जे जायगा सिनि तिप्रा सातों बो एडिसि एरिया मा अंनाय नै चिनि ग्रेटर तिप्रा लैंड नि हाबुबाग्रा डिमान्ड खालाय दं हाबुबाग्रा तिनि तिप्रा सानि थानियो रांसाकबो सानजा दनगलाबो सानजा रांसानि रिसाबो सानजा एकमात्र सानो जे ओ थांसानोसो सिनि तिप्रा सारा अंलाय मिया आबा खजोतो पातिनो तजाओ जातिनो तजगिया तामानि बागै जों पातिनो तजगिया पातिनो तजगबा एबा जातिनो तामानि तजगिया जों जातिसे ग्रैलाय जों पाति स्रबाय खायनाय जातिसे ग्रैलाय जों पाति स्रबाय खायनायबा सिनि हासे ग्रैलाय जों पाति खाय मानाय आगे चिनी जाति न रक्षा खालायदि चिनी हान रक्षा खालायदि तारपर से पार्टी खालायदि आगे जों हा रक्षा खालायदि चिनी जाति न रक्षा खालायदि आबनि बागै बुबाग्रा साइदो काबांमा जागावो पहिला जाति ओलोबो जाति नै किन्तु तिप्रा सरकबो ताबो बुजिया जे बुबाग्रा भोट बैंक पॉलिटिक्स थौ नै बाखाय दं बुबाग्रा भोट बैंक पॉलिटिक्स थंगे के बुबाय आबो पूरा क्लियर बुबाग्रा एकमात्र लायो जे Chini थांसानि लामातै जों तिप्रासा चिनि तंथाय साथाय रक्षा अंनाय एबा चिनि अस्तित्व रक्षा बाराय खाय जों दिनै अस्तित्व रक्षा अंनाय जों दिनै 25 बोसोरनि सीपीएम नि लगे थाङा सीपीएम कि जों तामार हाबा कुनु किसुरिया सि बलं बिसे तंथाय तिप्रा सरला जों तंथायब्रा रंलाय बगला टाउन बिसिं तयो जों एमएलए मिनिस्टार छनामै रिमबाबो सीएमएलए मिनिस्टार ला एसि रुम थायतयो जों आराम से दंजा बलं बिसिं बुट दोनाय इलेक्शन फेराय जों बुट मारो किन्तु पुरुमाने पट सिनि बुटनि कुनु किसु मानजिया जों बाहागा जे सिनि बुट कुनु किसुया आइ सामान्य हनि बाहागा अनेक दाम से बचिनि एकटा मूल्यबान जे जों एकटा भारतनि नागरिक नि सिनि जांमं से बचिनि ओ सिनि जांमं बबायनो जों सिनि खाना लारखिनाय जितेन चौधरी चिनि Tipra dofani kung febra derni ang jisirai ni simi khanai phemani jebo ekta Tripura dofani ekta montris gorja hanai montris gorja tama banung bumungbai simi se montris nang kajibai montris ya samungbai montris ya ang kini porjonto ang Dhananjay Tripura ei jaga phai sao nang jodi gubai Tripura sani montris gorja halai age nang nini area na rokha khlaidi nini area age ABC tongwani tabukani general loi thang anu bini uttor ang layo Nini area se tabok general nui muzuni area se rokha khlai miya sung gisa kumpe bara rongno barakla rokha khlai nai bo barakla rokha khlai nai je muzuni no kiti se rokha khlai miya bro bukisone rokha khlai ni manai
किसों कुनु किशोर तो सर फैले फैले चीनी बुबाग्रा एकमात्र से चीनी बुबाग्रा तो जे त्रिपुरा सारंगनि बागै त्रिपुरा सारंग नायखौलै लकडाउन टाइम वो चीनी हा बुबाग्रा त्रिपुरा सारंग लगे रही तो माजिया मालंगियानो लगे रहो हमजा साया का बोले सुबह सुबह तो बायरानी त्रिपुरानि जे बायरे थाजाक एबो फरासुना खालायनाय सामुंताय तोनाय बक्से नङो फैमिया रां पैसानि क्राइसिस एबा गारि घोड़ा जे पेन्डेमिकनि बन्द खालायजाक आबुनो एकमात्र बुबाग्रा विभिन्न स्टेटनि सीएम रबाय सालाय सालाय बुबाग्रा हा दैफायो ओ जगह दिनै ओ समयता हास्ति बुबाग्रा सीएम जेबले हानि ना एमएलए ना मिनिस्टार कुनु किसुयाबले हा बुबाग्रा एकमात्र चीनी हा बुबाग्रा होनोसो सिनि जायसे वो हा बुबाग्रा होननाय प्रमाण रय जे त्रिपुरा सारंनि बाय सामन खालायतो केबो बुहाय सामन खालायनाय क्रिबले चीनी हा ओ समयता पेन्डेमिक टाइम डेभलपमेन्ट तालगु डेभलपमेन्ट सीएम बिनि दायित्व एकटा सीएम नि दायित्व जि हानि प्रमाण नायानि किन्तु बिनि दायित्वनो पालन खालायबा मुंबाइ सिनि सेबो सीएम त्रिपुरा साया एडिसि एरिया थायाबो सीएम जानानै फराय हेसो चीनी हा बुबाग्रा फाइतो किन्तु डेभलपमेन्ट सीएम माने पर्वत थिंग मोटे फज्जे एडिसि एरिया बा सीएम के हने आगे फज्जिया चीनी हा बुबाग्रा जों गुरि ब्रंनि न फुजुंत काय आसुइ थां सोंबाय बाहा चीनी बुबाग्रा एक मात्र नायो जों थांसा अंदि जों तामाने थांसा मिया बा खाजानि ताखु दै बुखुंसो जों तामाने थांसा मिया बो तो सुनो कुनु किसु बिया बले जों एक मात्र थांसा से अंदिनि सायाव थांसा बोयहाय विभिन्न पॉलिटिक्स है बुबाग्रा फेमलावो जे आराय उराय नै तो साबियाबले बुबाग्रा एकमात्र थांसा अंदि जिनि अस्त्र रक्षानि बागै जिनि हानो जे कामाथुपि होयतंनायनि रक्षा खालायनि बागै 2018 नि आगे जे बीजेपी फाइप्रो बीजेपी जनता हमेशा बीजेपी ता हमेशा 1.9 रेगा 340 टाका रनाय बुरा बुरी बात्ता 2000 टाका रुबी रुबा 2000 टाका मानदे मानबा नक मानदे मानबा सुसु 2000 टाका खाये ए आरो से तानजाय थाफो आबो से दंनि जे करग रुमानि करग लारमानि वानसोय नायदि खाजानि ताकुते बुगसं जों मिस कल रलाय साख्रि माननाय 50,000 चाकरी होनाय नै जे त्रिपुरा सरकार दै फेमानि आगलसनो लाथरि गखलायसे रे जखन सरकार फेमानि पद सावसनो स्मार्टफोन या सरकार फाज्यानि आगे साव जे स्मार्टफोन रुनाय चाकरी रुनाय 50,000 चाकरी त्रिपुरा सरकनो मिस कल रलाय चाकरी माननाय बियां थाबानि निसि मिस कल रलाय चाकरी माननाय के आसे मिस कल रे चाकरी मानबा के हाबो मानजाबले तिनी जखन सरकार फेमानि आगल साजाओ गाय पालो दूध बेचो पान की दुकान दो बुहे डेवलपमेंट है बुसे डेवलपमेंट बुंसिनी मुसुक तलक दी दूध फालदी कोई फाफिनी दुकान रदी बुदी सिनी डेवलपमेंट एकटा मुख्यमंत्री से बहुते आर से खाते खाना थोबा कुनु दिन खाना थोबे खाजानि ताकुते बुंसं जों कि ननो सरकार बनायो मुसुक तलक नानि बागै कि फाफि दुकान रनि बागै जों ननो सरकार सनामो नों आगे जुदि जों करबो याखै मोनजासिनो ता फेमलक सिदि खाजानि ताकुते बुंसं आं ननो सानि मुसुक आखै ता फेमलक जासिदि ताबक थुई दंनानि जराया थांसा ओय थामाङै जे जिनि हा बुबाग्रानो लगिरनानि जरासे जिनि हा बुबाग्रा मिसकम रलाय साख्रि निसिया 50,000 चाकरी रलाय निसिया एकमात्र जिनि अस्तित्व रक्षा खालायनाय निसानो बुबायदों मोनजायाब्ला जिनि हा बुबाग्रा गुबै से साओ पेन्डेमिक टाइम जे सुबासु फायमानि इ हास्ति सरकार तो केबो सुबैया सीपीआईएम 25 बोसोर राजत्व खालाय थामानि बंसुकार बाय थामानि एसेबायदि सेजबा तंगले ताबको एमले बर्तमान रे बंग सरकार फै एमले तिगिजा तंगले बक्तनंग सेनमाबले फिन जुरा फाबो कोन सेजे कोन नाय फिजे जों रिक्सान सका हलायसे जे त्रिपुरा सावनि बाय फै त्रिपुरा सावना नायो जों से आराय तिनि आं सुनि मुसुओ जुदि 25 बोसोर जाय खामानि पद इ बनभाता तामानि डेभलपमेन्ट अंगिया एकटा तुइनि सुजुग सुबिदा दितां इरो एक स्कूल कॉलेज दिता जिनी एडिसी एरिया ये बनभापरा एरिया दे एक स्कूल गाम दिता स्कूल हतसो तौना हतसो टीचर करै कायनि कायथाम आज 9टा क्लास ब्रो मात्र टीचर कायनि कायथाम बाकी ओ बसिनी बुइसिनी डेभलपमेन्ट हो कोनो दिन अंकिया जों नायो जे जिनी एडिसी एरिया बो हॉस्पिटल गाम अंथों बिथि गाम मानथों तै मानथों या स्कूल कॉलेज अंथों जों बोनोसे नायब्ले जों गय फाबो थालदि मुसु बुलदि दूध फालदि होनजानि बाय जों खजेब्ले नंगो जों गुदि थिकिरिया जों एकटाइ नायो जे जिनि
अस्तित्व रक्षा खालायसिनि बागै एबा जों अस्तित्व रक्षा खालायनो नांनाय जोंनि जातिसे जुदि थांसा गैला जों कामानायनो कामानाय जों कामानाय जों जाति थांसा गैला कामानाय जेमन कुली दङ कुली दंनिखि आगिनो बंनिबा आगे जोंहाय दंले बंनिबा हा दङ राजा दङ যখন এক যুগ রিনি বাগै কামাই খান তাও নং যখন নিনি হা সিগজাं মাने नों एक जुग अय दिनो वानसुं नों बारायखाय निनि हानो माननाय निनि हानो तो अलरेडी सेलाय फैलायजाक कागज पत्र जत बंनि होय फैलायजाक हालासों बारायखाय बंनि हानो मानसिलायब बिनि बागै जों उमतैहाय सिनि थानो कपाल कालाय जातै जरा तंसानि जों थांसा होय जिनि हानो मालारनाय एबिसि हा मानो माने आराग्या जे जों सब किसु मानहा एबिसि हा मानो माने जिनि हानो लारनि बागै एकटा फारान मानहा जे खरां तिसानि बागै ओ खरां जिनि इयुनि खरांनो बुबाग्रा बारिक दिल्लीयाव दिलाङै जिनि एबिसिनो जिनि हानो जुनो हुनानि बागै दिमान खालायनाय नखि ताबो इरो तौथुं जाय तवानि बाय फायो तौथुं जाय तवानि बाय फाजे खाजानि ताखुति बगसं इ जागा फायो एकमात्र केबा नेतानि बागै फाजिया जिनि हानि बागैसो फायो बे आं खाख्लायो एकमात्र जिनि हा बारायख्ला रखा खालायजानाय आबुनो खानानि बागै फायो नै आं खाख्लायो एकमात्र थांसा आंबि जों जिनि हानो मोननाय नेताजी सुभाष चंद्र बोस नगानो थुंगिबे आंनो स्वाधीनता रुनाय बुबाग्रा नंगता आंनि सभा लक थांसा आंबि जोंनि हानो रुनाय उनिसा बुबाग्रा लक थांसा आंबि आं हानो रुनाय जों तानि थांसा आंबि आंनाय जों थांसा मासिमा आंनाय जेख्लाय थाबो जों थांसा मासिमा आंनाय जों थांसा सारा कुनु किसुका आरो कै जोंनि 70 बोसोर मै जे जों डिमान्ड खालायफैया जों जे डिप्रेसनाव यक्सनानि बागै कुनु दिन यक्समिया जों जखन जिनि हानि बागै जेकुनु करक तिसजा जों सिब्रु माजाहा जिए बिने गासो थानि जों गुलि माजाहा आदर बारियो जिनि सिए बिने गासो थोसों जिनि सिकाराव गुलि कबजा ओइ रजाहा कुनु बिनि कुनु जासिदिवा একটা পুলিশ একটা টিএসআর সাসপেন্ডিং ও জায়গা কোন আইন করিবিলিসিনি বাগै ও জায়গা বকাসুতে কাসুতে সিটি প্রেসার আন্দোलन খালি হাবলে কাসুতে বে কাসুমিয়া সিএ পাস हो जायथा तालक सि एकमात्र सिए पास हो बजे साउन खालाय मियां माने बिनि मेन रिजन तामाबा जिनि मेन एकमात्र जिनि हा बुबाग्रा सुप्रीम कोर्ट जे जिनि भारतनि जत्तनि सुलाय कोर गजा सुप्रीम कोर्ट ओरे केस होइसे जे सिए सामन खालाय जाकिया ओ সিএ বো তামবা সিএ যখন বাংলাদেশনি তিনি ইউরোপিয়ান ই হানি পরক খাইনাই তিনি সব পর্যন্ত ই হাওজে ওয়াইছা তোমরা বু ই হানি পরক গিয়া বউনি তাসো পর্যন্ত সিটিজেন করে এবার সুনি যে সিং ই হানি পরক সুনি একটা প্রমাণ যে সিং এসটি নি সিং এসটি সার্টিফিকেট দাও বউনি তাবো সিটিজেন করে বক নকুল সার্টিফিকেট বাসি হানি পরক হইতো তিনি বাংলাদেশনি তিনি ফেলা তিনি মেম্বার সানা जों इरे बसर बसर तो जों एकटा मेम्बार एमएलए सियां मिया बक 6 मास जासे प्रिपेयार हानि सिम जाना जों तानि सामियाव इरे बसर बसर तो जिनि हाबो जों तानि सामियाव किसिके बरक गया जोंके बरक मुनि सिटिया खाजानि ताकुति बगसो जोंबो बरक बे जिनि हांसो जों ताबो गाबुराव से गाबुर एकटा नकात जों बेलायनो लासिनो सिक्सा दिनै आं जोंनि मुसुओ नौनि न' आं दिनै नारवाय थारमानि थ नारवाय फैनाय दिनै आं नौनि न' नारवाय फैमानि बर आं नौनो जखन नौनि न'से नौना गाबुर बनाय तन्नाय दिनो गानो सुइनाय नौनि सुइयानो हिसाबानो सेम पोजिशन न सिनि थानियो ताबो जिनि हाव नारवाय फैमानि न ताबो इ हाव बक मालिक जों गाबुर होय माथ इ म हासिनि हाबले जों दानि सिनि हाव गाबुर होय तन्नाय जों दानि नकार होय तन्नाय जों मालिक होयसे दानि गाबुर होनाय जों मालिक न मालिक तन्नाय सिनि हा हमनाय सिनि शासन मांनाय आबुनि बागै बुबाग्रा एकमात्र साजे थांसा आंबि जिनि हा जिनि शासन मांनाय आबुनि बागै एकमात्र सा हा बुबाग्रा जे थांसा आंसुदि 1982 मा 83 समाज मन्त्रीफोर दिल्लीयाव थाङो जुदि एबिसि जि हा बुबाग्रा होय ग्रेटाति प्रलेन तानि तुमियावनाय तोमा काबांमा बरक साओ जे ग्रेटाति प्रलेन ओबो बास्तव कुनु दिन ओय अंमाया जखन जिनि रिस्पेक्टेड बरम गोनां समाज मन्त्रीफोरा जे एकजन बिर योद्धा जिनि शहीद होय थांजाक जे बो जखन एडिसि बिफो जे चाकरि जानाय मुखै जानाय एवान जि दला तो गेसिनि हानो सुनो मारनाय जिनि एडिसि एरिया मारनाय नि जखन डिमान्ड खालायथो ओ समय काबांमा वानचरक साओ जे एडिसि एरिया कुनु दिन खागै लामाया कुनु दिन अंगिया ओबो बास्तव पुलिस ओबो बास्तव एडिसि कुनु दिन मानजिया
যখন ইন্দিরা গান্ধী চুক্তিকে ত্রিপুরা 1982-83 সমাজন ত্রিপুরা ওই সময় ত্রিপুরা সিপিআইএম সরকার যখন দিল্লি সেন্ট্রাল যদি পয়সা কিনলাই বাধ্য ত্রিপুরা যে সরকার তো মার নাইলে ওই সময় ত্রিপুরা সামনে ঠকাইহা সিপিআইএম সরকার যে তাবক जोंसो नंनो एडिसि एरिया रोङो एडिसि खायरोहा होननाय किन्तु जों बने केबो सिनि राज्या बने सुबो दैथाय बने एकमात्र सिनि समाजन त्रिपुरा दैथायो तुनि हा बुबाग्रा अब ते आङो जे गेटा पिपलान जिनि बाय दैथायनाय गालाङा बरक सावो जे अब कोनोदिन आवगाय माया 100 बार साथों आं दिनै 100 बार सानाय जे अब अंनाय जुदि समाजन त्रिपुरा जुदि गेटा पिपलान एडिसि दैथायमाला जिनि हा बुबाग्रा जिनि बागै गेटा पिपलान दैथायमानाय तामानि बागै दैथायनि आंनाय आबोनो जों साराय के सायमानाय जेफोर बुबाग्रा एडिसि जुदि तामानि दैथायनिया तुइसे फायमानाय नै जेफोर प्रमोशन सायनाय रेबुति मोहन त्रिपुरा बोसोर लक सिदेमान रेबुति त्रिपुरा लक ताबुसे एमपी किन्तु आङो शिक्षा फंडिसिनि रेबुतिनि सिनियो आङो शिक्षा रेबुतिनि सिनियो रेबुति एक समय गाबोट सोरनि गाबोट छियो आंनि निजे चुसुनि सन्तिसराम त्रिपुरा एडिसिनि जे छापदारिनि बिनि न'आवसो गाबोट रेबुति मोहन त्रिपुरा একটা গাবুর বিনি ফিকিसेबो চান্স ला लागै जितेन चौधरी बाय माने जितेन चौधरीनि शिशुसेबो একটা গাবুরছে তিনি বুবাগ্রাनि উপরে কক্সিল চাই दङ गुरु जेरकम शिशु सिरकम होननाय आं दिनैबो रेबुतिनो চ্যালেঞ্জ नों एकजन गाबुरसे गाबुर ताबुकबो नों एमपि একটা बांलादेशनि गाबुरसे नों गाबुर रेबुति आंनो डाइरेक्ट से सावो नों ताबुकबो बांलादेशनि गाबुर बांलादेशनि लिगेल इमाइग्रेन्ट्स बाबि हातो फैनायनि नों ताबुकबो गाबुर आगेबो गाबुर नों ताबुकबो गाबुर निनि सारा जीवनसे नों गाबुरै होय थानाय नों त्रिपुरा सावनि उन्नति नायजा नों उन्नति नायजा नों जुदि उन्नति नायो नालाय नों सीए नि पकेटानि बुट होबा सीए तानो तानि नोंनि हायो सीए आंथोंनि तानि बुट होबा अब तो त्रिपुरा सावनि हामजा होय फैनाय नों काम के सायमानो नों तामानि सीए नि पके बुट होबा अब नों जुदि सीए नि पके खाला नों बय थानाय अथच कल थातो नों नि हानि बागै कम्प्रोमाइज खालाय जुदि आं पर नायजा आनि हालायो नै फेलाय नों अनेक किसु प्रबाय रिस्पेक्ट होजा हम खाजानि दाखुते बखौ एमपि तामा नों त्रिपुरा हासनि सिम फाना सामामो नों जुदि का त्रिपुरा सावनो जुदि का हामनाय जानो तो नों के हामनाय जानि बागैनो आवो नों तिनि गाबुर सारा जीवन नों गाबुर दय थांथों आपना आं नायजा नों सारा जीवन गाबुर अंथों आं बोनो नायजा आं क्लियर नायो जे नों आमदैहाय जों जानो ताकलायथों रेबुति जिनि हा बुबाग्रा माया गोनां जिनि हा बुबाग्रानि बाखा गज्जा जे अनेक काबांमा बरावनोबो जागा रो नोंबो ताबुकबो फायदि नों थानि समय दङ नों ताबुक जे गाबुर अय दङ माने बांलादेशनि जायो आमोनो नों ताबुकबो सिहजे नों ताबुक बाय थोजाय दङ नै आं रेबुतिनो सानि मुसु नों आगे जे गाबुर जितेन चौधरीनि शिशु ताबुकबो नों शिशु होइनानै गुरुनि करे हुनै बुबाग्रानि उपरो डाइरेक्टली अटैक खायतो बुबाग्रानो सा रेबुति 5 বছর 10 বছর आंनो रो बुबाग्रा नों गेटा त्रिपुरा लेटो भेदि जों 10 বছর 20 বছর जों सानजा जों मात्र वायहाजे सानो खाजानि ताकु बगन जों एकमात्र वायहाजे सानो जे जिनि आंग्रेजनि मारियो दुलै जिनि हा बुबाग्रा है एडिसि दुलै जिनि हानो हेलारति जिनि हा बुबाग्रा जिनि हानिसे करकसा केबोरी बागै करकसा जिनि हानि बागै करकसा माने संसद तनि बाय करकसा इ हायो सिगां मोलासे तंना बिले केबो तंना बिले बांलादेशि तंखिनि बागै बुबाग्रा करकसाया जों कुंफैबारा तंखिनि बागै करकसा एकमात्र जों कुंफैबारानि बागै जों तामानि बोलो मानसुनि रिंगिया हं जों तामानि सिनि रिंगिया हं किसे आसि सनि दांगा दिसाखै जों तांजाय थांसिनै आरो कोसा दङ जेखौ 2026 नि इलिमिनेशन अवार पर जों कामाय थांनाय कामायै सेन्सार जों ताबक 31% दंनानै जों समयो जों 7% दसे दंगला तारमाने जों सेस कामाजाक जोंनि कोनो अस्तित्व रखा गया अब क्लियर 2026 अब क्लियर इ मनसिनि लास्ट 2026 যখন ইমপ্লিমেন্টেশন একটা আদম সুমারি আমার সামনে বিনো দুই কম্পিটিশন না চিনি ত্রিপুরা সামনে কপালা ওয়ান ছ আপনি তা আমি শিবো পংপং যায় বাজি করবে এনে উলা ধরে जों सिफुंनि मकनि मुक्ति खुसिनि होइसे थाग्रलाय मागला सि समयो जिनि भाषा बुकुनि बसो रखा खाय मागला जिनि बुरि भाषा नसो रखा खाय मागला बांलादेशी रखबाय
जों जखन निजुथि रखा खालामनाया किहानि किहानि बासल निजुत सांबोसो जों बासल रखा खालामनाया हलाय किसों हानिफ्रावनो रखा खालामनाय जों थुमे ताबक जे रकम आन्दोलन खालामतै ताबक जे रकम करपसतै जों सिफु साइबो मागला खाजानि दाखु पिबु जों कामांवा मरनो जों एमले मिनिस्टार सानामै गरि होयनि हाजे चिनि हानि बाय करपसतै हने केबो सायाबले विधानसभा अधिवेशन थाय थुलाय दं खरलाय दं खर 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 फाय কিন্তু চিনি হানি বাই কিহা করছে রকম লাল না বিধানসভা अधिवेशन মিয়া করছলা এনসি মেলা বিরি কান্দর তো কখা আছে राजमातानि ऊपर चिनी पूर्वग्राम ऊपर तस्वीर लेते खाते बाकी लोग क्या एनसी में बाकी लोग क्या हो जाएगा जिस चिनी पूर्वग्राम ऊपर जाते खाते मर और ख्वास इसे या सुधु प्रॉब्लम तो जा पावर में तो जा एमएलए मिनिस्टर तो नानी बागै सुधु मिनिस्टर पढ़ने तो जा तो साथी ने तो जा क्या चिनी हाथ पूर्वग्राम बाई नहीं एकलुस ख्वास होता सभी न आईटीटी एलायंस विरुद्ध पार्टी में तो चिनी हाथ पूर्वग्राम एक बार मात्र एक बार करो खुशी जे चिनी हाथ पूर्वग्राम ने विरुद्ध के करता सभी नंग मुतिन होगा कैसे माने कुरुदिन मुति होगा उल्टा पूर्वग्राम फेमलानि से नहीं दिशा तो बाकी पूर्वग्राम बाई करो सुनाई से अच्छी में কোনো দিনে সাগলা ভোট ব্যাংক পলিটিক্স থানি বাগৈ খাজানি তাকুতি বুকসং आं नुई दङ नोंनि एरिया द्राय भित्र फाय माने आं हरदै लाइसो उदै थांआं ओ एकबार बंनां उरुनु बक्तामा खायबा इरो कामांमा बंनो फेमरान नायो तिनि रांबाय फरायनि नायो तिनि आं सानि मुसु तिनि नंनो रांबाय फरायनाय खानाम नंनो रांबाय फालनाय खानाम नंनो फालनाय बो तिनि नंनो फरायो खानाम नंनो दिल्ली थाय फालनाय नंनो बखौ पाथायनो तारपর फालजा तो जों कामाखै थाबले फालजाते आरो बोसोर जुला फालजानाय सिनिद्र रां गज्जिया खाजानि ताकुति बुकसो सिनिद्र हा गज्जा सिनि अस्तित्व रखानो जों मा खालायलायनाय थांसा ओय जों थांसा आंनि नांनाय जों जुदि थांसा गियान नलाय सिनि हा कामानाय सिरि याक्षी को आबा जुदि जों सिरि हानो जुदि लारु नांलाय सि याक्षी को आनो जों ग्रहनि दंबा जों कि सुदु वाइचारिते यसनि से 70 বছর বংশ সিএম চালিতো না 70 বছর বংশ রাজা সানামিতো না হানি কাবুরং না যিনি হানি মালিক রং নালাय जों गाबुर सानाम लायतो ना শুধু পুরানো রাজ খাই যায় তামানি বাগিছে আর অংশনাই 70 বছর হই ফিয়াবলে একমাত্র ওয়াইহা সি ইয়াকসিতি বানরস নি মারি তিবই চিনি হাবু বাগারনো ওয়া সিএম সানাमै नायनि एडिसिनि ओ हा साबुनि सासना नाय नदि आबो आं गंजि त्रिपुरा साओ आबो कुबुदे कि कुबैया नरं नाय दि आं ननो साओ एक बार बुबाग्रा जुदि चिनि हावा एडिसिनि सिएम सानाम जा नालाय चिनि हाबनाय ने मानाय चिनि अस्तित्व रखा अंगनाय आं साइदो खाजानि ताकुति बुकसं आबो नरं नुइनो मानाय कि उ समयो जखन बुबाग्रा एडिसिनि सिएम सा न आफु कुबुइ ने माना होनानो जे तनन जुदि प्रजे इ जागा फाय थामानि आबो कुबुइनो साहा आं तिनिबो सायो रेबुति नुति प्रसारनो सिजको न बुबाग्रा बाय तो कासालिको न आगेसे आं तनन जुदि प्रबेस तांलायदि आनि करंनो उत्तर दिनो आगे गाबत ताबा पदि किनाक सारा जीवन गाबत थानाय नों गाबर आव एंगिया किसे कि प्रसारनो सारा जीवन गाबत खायनाय गाबत खाय थानाय कि थैया आबुनि जवाब आं सानो नांखा अंका आं प्रेसमिट खायबो पेशेंट खायनाय नोंगा बिनिसना फमा खाय पेशेंट खायनाय नों आगेबो गाबत आनि सुसुनि गाबत ताबंनो वाइचनि गाबत सारा जीवन गाबनो दंनाय गाबत तवानि तामुसुबि खाजानि ताकुति बुकसो वाइचारनि यागलो आं बेसिनो सैया तानि हिंदे आनि बेसि करक सालाय आनि खरांगो खैयां आपनि बागै आं करक सादिया आनि करंना आंरनो माथाय रिसिनाय टिप्रा मुथा लंले बुबाग्रा लं ताबक 27 पूर्व महरि प्रतली केन्द्रनि ओइ करक थां सायखनाय मोजां देवजुत दिब्रा जतनो सन्दा गाहाम सारि गाहाम इरो फाइ मानजाजाक आनि दाखु बुखु ब्रंनो आनि खुलुमाय आफारो ते इरो फाइ मानजाजाक आनि ओकरा रंनां खुलुमाय आफारो ते विशेष क्लाय रासुकजाक आनि यं संनो ते आनि सुसु संनां आनि खुलुमाय आफारो ते बुबाग्रा नेमोय आं थिबाय आफारो चौपानी चिबाया फर आं पहिला नरं न किसा सान्या मुसुंगो इ फुलसुरी एरिया वो फायै बेलाय न खातम थका तामनि होनबाले नरक जतबो थानचां बायखा ताबो साना मुसुंगो नरं न जे गुबै लामा जदि जों हिमिया हंगाय जों गोमाय थांनाय
sini kubui lama angka sini bubagara sing bubagara sara sing soglia tamani hinbale sing 70 bosor sing kebangma politics bai thangjaktai tabuk jora sing bu jaga sukpaika narok saimanu sing tabuk 30% sukpaika tabuk 2026 salo delimitation ongmani pore sing boro suguinai narok wan suguinai di tinio kebangma borok sau ba tam hinai chini bubagara communal hini sau কিন্তু kubui narok wan suguinai di chini bubagara konotin communal ya bojotoni bagui tongu tinio wan sapo hindi chini borok dofane bo hindi jotoni thani bubagara na bubagara কিন্তু tinio chini historical singna kebangma salai tongu tinio sana musungu tini tam hinai historical ekta boi tongu জেডি মন্ডল সুইমানি ও জেডি মন্ডল সাউ 500 বছর আগে ইরো ওয়ানসাসে শাসন খালাইবো বরকসে जोंनो শাসন খালাইন সাউ তিনিও অমহাই गोबां मासिनि हिस्टोरिकल चेंज खालाय दङ आबनि बागै जों जतबो साइमानो जे साबो कम्युनेलिया बुबाग्रा कि वानसारावनो नरंनि जागाया बा नरंनि अमहाय कुनो दिन बे साजाक कुनो दिन साया नायदि किन्तु बरगले तिनियो राजबाड़ी बुसकांग सूर्य सेननि तारपरे तिनि उमाकान्त ओ जागाबो तिनियो रवीन्द्रनाथ ठाकुरनि पोस्टार हाइना थेपाइरो साबो कम्युनेल नरवान सयनादि तिनियो सिनि जातिनि खेला बुङै तिनि बरक से जोंबाय थंगु जों वान सयनादि जिनि असमयबो जेडि मण्डल जखन खायका असमय शुधु त्रिपुरा मथा एवं TSF रक से अपनी विरोधिता खालायो तिनी गोबांमा पार्टी दङो तिनी सिनि दफा कमाय थांपानो कुनो दिन बरा वान सुग्लिया जे सिनि दफा साबो तिनी सिनि दफा बोजागा दं शुधु एकमात्र शुधु भोट नि बागै फायो भोट पाइखाय नों बरंनो नुग्लिया ताय तामो नुनाय बरंनो एसिगारि हाबजाक ओंखाय ओ विधानसभा थांगाय विधानसभा अधिवेशनाव फुजाक मान नुनाय किन्तु सिनि बरक दफानि बागै बरं एकबार वान सुग्या ताखोक्ते बखुराव बिनि बागै नरंनो सानि मुसुङो साबो काहाम साबो हामिया नरंनो दिसेक खालायदि गोबांमा सानि मुसुङो तिनियो दफा होनि फायो दफाना हामजागो होनि फायो किन्तु दफाना हामजागिया दफाना फालनासे फायो दफाना फालै बरक गोबांमा किसु खालाय थांका तिनियो 3 बोसोर सरकार जों नुबै मानखा गोबांमा बरंनो तिनियो त्रिपुरालेण्ड मानखाबो हिनि तिनि वाक पुरुन तानै चालायखा तारपरे खायसिनि बररक अ जागोगो बरमुरागो तिनियो नेकेट उङै लांताङै तिनियो आन्दोलन खायगा अमरगनो बरक जत्त मुसिरoi ताबुखाय विधानसभा भवन जखन थांनाय त्रिपुरालेण्ड फायगाय तिनियो IPFT फायगाय ताहिन जों पहिलानो त्रिपुरालेण्ड कक सानाय किन्तु आरो थांमानिसो थुजाक जों नायनो आबनि बागै ताबुको फुटेज दङ नरं नायमानो आबनि बागै नरं सानि मुसुङो सबो कुबुय अबरंनो नुङै तिनि 70 बोसोर दङै जों गोबांमा पार्टीनो जों याफारमानि बिसिंतै सिनि बरक दफा कमाय थाङै दङ अ बरक दफानाय मुक्ति खलायना बागै सिनि बुबाग्रा मा फायगा ताखुक्ते बुग्र आबनि बागै नर थानसा मावनाय ताखुक्ते बुग्र ताबुनि सिनि थानसानि मारियो जों बुट मारिनाय बुबाग्रा सारातै सिनि कुनो उपाय करिखा आबनि बागै नरं जत्तनां सानि मुसुङो ताखुक्ते बुग्र तिनि सिनि नरक कायसा लिडार तिनियो जाति हाय मासुंनाय तिनियो नरकनो नुगै नरकनि एरियानि बररक नरक काहाम नरक कुबुय हनि मा फायनातै तिनियो नरक अबाहायके मासुंनाय तिनियो साना मुसुङो ताखुक्ते बुग्र जे लिडार दंनाय इरनि बिसिङो नरकना आंकयना मुसुङो तिनियो नरक से इ तिनि फुलसरिनि नरकबो जाति कायसांखा नरकबो तिनि जोङै तिनियो नरकनि इ दफारगनो नरक थानसा मा खालायनाय बुबाग्रानि लगे मारनाय तिनियो लिडार जदि थानसां याखाय बुबाग्राना सावो लिडार जदि थानसां याखाय तिनियो पाब्लिक थानसाङै बुबाग्रानि लगे थानसानि मारि बुट दवै तिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों मास नामनाय ताखुक्ते बुग्र बिनि बागै नरक तिया तंगि बुबाग्रा सावो जों कुनो रां नांगिया
पैसा नांगिया नरंनि बागै नरंनि थानि जों रांसाक बिया रुपाय बिया नरंनि थानि शुधु एकमात्र थानसासे बियो अ थानसानि मारियो नरक तंदि खोनामनि इ 2026 नि परे नरक लुगनाय सिनि बोबाग्रा नंनि बागै इमान कायसा तबै फायो अ ग्रेटा टिप्रालेन नरक नरनाय आबनि बागै आं सानि मुसुङो दिनि पार्सोनाली नरना आं कयना मुसुङो ताबो जों थानसा सारा ताइ दिनि कुनो उपाय गैखा जों जदि दिनियो 2026 साल डिलिमिटेशन नि परे सिनि कक सानानि परे जरा जरा तंगला दिनि साना मुसुङो ओ बिलोनिया एरिया थांमानि आं आनि ताखु बुखुबाय मालाय नोंनि दिनियो प्रसार खाय नोंनि थांमानि अ जागा तामो न हुंखाय बरक बाय करक सामानि से बरक सावो बाय आंले बुद नाय नरक न किन्तु आं नरक बाय करक साखाय आं हर नरक बाय बुइनि दफा बाय तंगै माया नाय चमुइ तंगो बरक से ताबुक स्वाधीनता करै बरक न से बुइनि दफा चमुइ तंगो नरकनि इ सालाबो नरक नबो चलु चमुइ तंनाय नरक बो कक सामागला आबुनि बागै ताबुकनि सिमि थानसा उंदि थानसानि जरा सुकबाय का ताकुकते बुहुर नरक बो थानसा मा उंनाय दिनिनि सिमि नरक बो समाय मा तांनाय जोंबो थानसा जोंबो बुबाग्रानि लगे तंगो जों ते थानसानि सिमिते आरो कुनु सिनिलिया दिनियो आं साना मुसुङो बीजेपी तंमानो आईपीएफटी तंमानो दिनियो सीपीएम तंमानो ताकुकते बुहुर बरक बानि ताकुक बुहुकसे बरक बाय ता वालायदि ता बुलायदि ताकुकते बुहुर बरक गोबां मा फेमलंग मानो दिनियो बुलायरनानि नायमानो किन्तु सिनि दिप्रा मथानि होइते आनि रिक्वेस्ट दिनि बुबाग्रानि होइते आनि रिक्वेस्ट जे नरक ता वालायदि ता बुलायदि ঠিক 5 বছর পর ইলেকশন ফাইও ইলেকশন থাঙো তিনিও ইলেকশন থাংমানি পরে নরক মুখাং সমলাই যাউনাই কিন্তু সিনি বুবাগ্রা বনাইয়া সিনি বুবাগ্রা নায়ে থানসা তিনি সিপিএম नि বরক ফনংথং কংগ্রেস বরক ফনংথং আইপিএফ তিনি বরক ফনংথং বরক ফাইদি তাবুগলে জরা সুপাইকা তাকুকতে বুকুরা নরক বুসক তংসিনাই সিনি হানা বুসক গমরসিনাই সিনি হাত রিখাবলে সিনি এডিসি পর্যন্ত সে নারক মাগলাকলে নরক ফাইসিদি তাবুগলে নরক ফাইসিদি থানসানি লামাগো ও থানসা सारा सिनि उपाय गैखा ताकुकते बुहुर आबनि बागै नरंनि थानि अनुरोध ताबुक पलिटिक्स ता खायदि ताबुक जातिनि बागै नायसिदि ताबुक जों दफा नसे नायसिना नांनाय जाति हनै जों ता फालसिदि ताकुकते बुहुर आबनि बागै बुबाग्रा ताम हिनबा पुइलाबो जाति उलोबो जाति से हिनि मासावो बुबाग्राले आबनि बागै नरं थानि बां कय जावो जे नरंबो पुइलाबो जाति उलोबो जाति उंसिदि सीपीएम फना खलायदि कांग्रेस फना खलायसिदि ताबुकले जों थानसा उंसिदि बुबाग्रानि मारियो बुदसिदि ताकुकते बुहुर अ थानसा सारा जों कुबै सारा अ थानसा सारा जों कमाय थांनाय आबनि बागै नरं थानि रिक्वेस्ट दं आनि दिनियो आं साना मुसुङो जों गोबां मा दिनि इ तिप्रा मथा जखन एनजिओ तंफुनिबो जों गोबां मा सामुं खलायका बुबाग्रानि अङै जों गोबां मा सामुं खलायका तामन हिनबा बुबाग्रा सिनि बरंनो आसक माया नांगो दिनियो लकडाउन जे जागो माइरं गरै अ जागो जों माइरं बागै मानखा दिनियो जे जागो हात फातार हागो तंनाय गोसा जा लामा गोजा जा हयतो इ पारानि बरफोरनो तंगै मानो दिनियो अ फातार गोजा जारंनो बुबाग्रा शिलं रगो थाङै दिनियो रां पैसा सुबागै बरंनो माइ जारखा अबनो बिनि हामजाक मानि मारि जिनि बरक दफानबो बुसक हामजाक नायदि दिनियो जखन सिनि ताकु बिश्वजित देबबर्मा बुजाय तगजाय थैका आफरोबो सबत अ चुबा चबाना आन्दोलन खलायबा सिनि बुबाग्रा सारा के बकरै दिनियो बुबाग्रा र जों नांगौ आबनि बागै बुबाग्रा सिनि बागै फायका आबो जों बेलाय न कपाल काहाम हिनि साइमानो ताकुकते बुहुर नंरंनि बागै बुबाग्रा सुपायका दिनियो अ बुबाग्रा जों जदि लारगै मानिया हनखाय सिनि भबिष्यत कमानाय सिनि हानि बागै से ताबो लराय सिनि अस्तित्वनि बागै से लराय ताकुकते बुहुर जों ताबो रां पैसानि बागै सिनि नखवानि बागै दिनि लेफ्टिन नखवानि बागै लराइया दिनियो नर अबले जों माननाय अबले सिनि फान्डामेन्टाल राइट जे सरकार থেকে যে मान माने अबले सिनि मान थाइसे किन्तु ताबुक जे जों लराय खालायमानि अबं खसिनि अस्तित्व रक्षानि लराय अ लरायो जदि जों बाक्सा अङै जों जदि चबा खाययांकाय बुसकांनि सालो बेलायनो किरिमा सिंसा फाइ दङ दिन अ 2026 नि दिन अ 2026 डिलिमिटेशन अंनाय परे सिनि बरफ % कमै थांनाय सिनि इ दफा दंगला आबनि बागै साना मुसुङो दासिंबो सिनि ताखु गनन्जय साइथांका जे कुली रगनिबो एक समय राजा तंगो किन्तु कुली रग ताबो कमाय थांका बरम माननाय हंकाय इ बातारं से माननाय ताबो बोसिनि दफा रग नायदि सिनि दफानि आगे बरम रगना आं चाराय फुनि सिमि नुकियाको जे इ बातारग लामा रग काम खायमानि चागो किन्तु अ दफाना मरंनाय साबो नायदि बुइनि दफासे मरगै तंगो ताकुकताय बुकु राबनि बागै साना मुसुङो सिनि दफाले कुनो दिन आगे इ बातारगते काम खायमानि नो ताबुगले जों नुबै मानखा तारमानि जों कमरै थांनाय जरा सुपायका जों बहु कुली हायके मांगै थांनाय ताकुक
takuk te buku ro jora tung sani jora na romoi mala ragu jora pai thang mani pore ne kabai bu kunu phana manglak aboni bagai tabuk no jora narok thansang nani jora thansani bagai narok joto bu tiarong di takuk te buku ro obono thansani jora sukpai mani jora go narok jodi thansang oi man kangkai sini Greta Tipura lembu chung mannai bubagra abono imang ro narong ni thani bok sanu je narok bu thansang sidi tinio I pulsori kamio phayoi ang belai na tongthoka ironi takuk buku ro bu thansang kha thansani mari chung nubui mannai tabok phainai 6 tariko jokhon anarasi no budroi narok thansani mari phunuknai apro sini bubagra ni aro chuguinai bubagra narong ni bagai kaham kok tobui phayo o kaham kok ungkha Greta Tipura land chung mannai takuk te buku ro tabok no tiarongdi tabok no chobani churu tabok chung I chobago jottobo nango sini takuk buku rong na nango bibinno party khlaijak ong mano tabok le chung thansa waisa le chung runa nangnai waisa narong ni bagai besila sania tabok le chung kobangma politics le chung bar rai phaika bole 25 bosor borkha tini 3 bosor borkha 10 bosor borkha bole tabok le chung thansa ungani jora supaika bole tabok le waisa bubagra na naidiba sini ha bubagra se khurong kore phaika sini bagai asal jora sacrifice khlaimani bising teibo tini sadung hoyai kolomti hoyai tini bibinno jaga thangmani bising tei sini bubagra saboni bagai phaiba sini bagai se bini ki rang ne obab de tong na bini tini rajbari ne obab tong na tini bini thunai janai ne obab tong kuno phano obab kre saboni bagai phaiba nini ani bagai se phayo tabuk bu jodi sing khasia oi sing tabuk bu jodi politics thei tong kangkai sini jati dofa kemanai o jati kri kai neng tamana tei politics khlainai ana sadi takuk te bukuro neng tamana tei politics khlainai nini jati se krai nini dofa se kri kai neng tamana tei politics khlainai takuk te bukuro aboni bagai jora tabuk no norong no decision klaidi 6 tariko norong no decision khlainai je anaros markha budunai na national party norok budunai norong no tabuk decision klaidi aboni bagai norong no sana musungo ani takuk bukuro la ang biswas ani dridho biswas norok I thansani mari na budoi tini bubagra na apply khlaina ni ang asang na sangai bubagra ayog lokthong Tipura motha ayog lokthong jot borok dofa daktina mathang jakto hambai ani jorana tuthang ya pharo Delaina hambai sini sar deputy na nangkung mani kok sai khanara mani bagai tabo hain hai khananai sini central committee ni sodasya sar Ranjin na buni nangkung mani kok sai khanara mani bagai koi jao Puilano tinini pandani bonani khuluma yaparo tai okamini okara chakrok babakno no ani khuluma tai hamjangma tai kamini to bororonobo ani khakaham tai hamjangma yaparo tai sini candidate sini Tipura mothani ojamarono babakno no ani khakaham yaparei tini o phulsuri kamiwo o mosangjak pandawo ang kok khaisa thaini sanani naijao kokungkha jeng kwbangma kokno khanaka ang tai bisi saya kisano sanai bongni kokno manjui tamni hinba boskangni je chini soba jeng thanai 70 bosor mannani bagai nok mannani bagai tok mannani bagai wak mannani bagai khitai nok mannani bagai bagan mannani bagai jeng kwbangma rajnaitik dolni odino kwbangma rajnaitik dolni tolawo tongoi jeng choba khlaija omo simiya jeng regional party jara ancholik party bongni tola tongoi bo phiyok jangnai ha mannai hinui norok jotono choba khlaijaka kintu jeng tini tamo nukha o 70 bosoro jeng thokok jaka jeng phemlok jaka jeng kusub jaka jeng satok jaka jeng tini komornani labawo himui tongkha tini chini Dhananjay Tripura mothani president oroni bosaka Jiten Chaudhary hai borok khoroksa MP ingkha Tripura hasteni montri ingkha bini montri tongpuruno MP tongpuruno
bini edisi elaka general lungui thangka bonargai malia o phul soribo judi tini sing soba khalayakai आंदोलन खालायाखै सालसा मबो जेनारेल लुंगै थानाय बयनि दफानि बर' और हाबै नोंनि हानो सेकनाय जितेन चौधुरी न अबकाशा उदाहरण मकाशा माइलस्टोन नंगै दङ नायसेगिना बिसिनि मकल गोसखाङो आबनि बागैनो ताखरो बुखुरो चिनि बुबाग्रा साका आंनरनि थानि रां साइनब्लै आंनरंनो आनो तंखाय नग्रिदि हियाब्लै आंनरंनि थानि रि साइनब्लै आंनरनि थानि दन साइया आंनरनि थानि मंसानो सानो आबनो अंखा थांचा नर खानचा उंसिदे अ कमरनानि लामाव हिमतं माने अ बयबे कुसुब जाग माने अ सातक जाग माने अरनि यगनानि मुक्तिंनानि बागै नर खानचा उंसिदे नर खानचांगै चबावा आनो लगिरिदि फाइदि अ फुलसरी अ का अ थालिक पैसा अमते सारा तिरप्रानो रक्षा खालामनायनि बागै चिनि दफाना मोथांनानि बागै फाइदि नरबो सेंक्रा कुंदि नरबो चबा लगिरवै आंमै बाक्सा चबा नखरसिदि आबनि बागै से बुबाग्रा अ थानचानि बागै तिनि फिलो नखरै सारा तिरप्रा गुरिवै बिनि मुक्ति खिख्लाय सातं वातयो नखरै तिनि बो चबा खालाय दंगो सुदु जों सुदु अर डेमोक्रेटिक लामातै सुदु जों मिसिल खालायै सभा खालायै सिमिसिना आन्दोलन जा बक्तिताय सिमिसिना आन्दोलन जा ताकुरो सुप्रीम कोर्ट जों भारतनि सुप्रीम कोर्ट एनआरसी केस रिवै जों चिनि दफानो फियंनानि बागै जों सभा खालाय दंगो जों एनआरसी केस रिखा एनआरसी केस ने भारतनि संविधान आर्टिकल 6 सिराय सियाक दंगो 1948 नि 19 जुलाई नि परे जरा फाइनाय फातार हानि फाइनाय ब पाकिस्तान नि मानो ब बांलादेश नि मानो ब अमेरिका नि मानो आरो सैजाक दंगो बर ओरिजिनल इनहेबिटेन्टया तार माने बर अरनि स्थायी बासिन्दाया सुतरां ताबुक যারা পার্মানেন্ট রেসিডেন্ট সার্টিফিকেট তৈ তংনাই যারা সিটিজেনশিপ তৈ তংনাই রেশন কার্ড তৈ তংনাই বড় जेसेबां डकुमेन्ट्स खाय तंथुन अ डकुमेन्ट्स कुनु काजो नांला जों जे दिन सुप्रीम कोर्ट एनआरसी नि बाद दिकुबै फायानो आ दिन नरनो फनो गयरानो सीएबी যখন বড় পাস খাইफोर पार्लामेंट सारा त्रिपुरा राज्य एमन के बाजी सक्का जोंनि थुनानि मतन जागा करिखा आसुके बर सक्का कोटि कोटि टाकानि बाजी सक्का बर टंठक जागै जों जे दिन सुप्रीम कोर्ट नि एनआरसी नि बाद दिकुबै फायानो राय तुबै फायानो आ दिन बाजी संनानि बागै अ फुलसरी न खब सारा त्रिपुरानि बर या तने गोटां दिसिदिन करिखा बरक साबो आसामाव যখন এনআরসি চালু খাইफोर साबो बरक रक्तेर गंगा बयबे ब्रह्मपुत्र नदीते तब एनआरसी হইতে দেব না হিনই কিন্তু যখন সুপ্রিম কোর্ট নি রায় রিবই যখন দিল্লি নি ট্রেন বাই হাজার হাজার আর্মি হাজার হাজার সিআরপি আসাম রাইফেল বিএসএফ আসাম ব্যাটালিয়ন পুলিশ রক অমিছিল খানায় খালানের ন যখন তে লাঠা বাড়ি রিফ্রু ও রক্তের গঙ্গা বয়ে দিবে যতন সুরক্ষা রাখাবে থামে যা আর প্রায় 40 লক্ষনি উপর তিনি সিনি জাক্কা বাংলাদেশ নি বড় ফায়ু নাই তবে ভানা বরং মানিয়া আবে 71 नि सिनेमा ने आसे नखरका बरक साका भारत नि संविधान नि आर्टिकल 6 1948 नि सिमिसिल नि बरक सिनेमा तिख्लायनाय हिनै आबनि बागैनो जोंबो बुबाग्रा न लगिरिवै आं रंजित देबबर्मा बा एनआरसी केस बुबाग्रा नि लगी सय खैका जिनि विजय रांखाल सय खैका जगदीश देबबर्मा सय खैका त्रिपुरा यूनिवर्सिटी नि सुनील कलय कासे प्रोफेसर बहु सय खैका आबनि बागै जों सुदु डेमोक्रेटिक लामातै जिन्दाबाद बा लामातै जों मिसिल खालायै सभा खालाय मिसिन आन्दोलनया जिनि आन्दोलन जे सुप्रीम कोर्ट जों खाय दंगो नरक जतन साइमानो हा बुबाग्रा काचिनि राजा अ हानि मालिकका जिनि बुबाग्रा जों तांगे तिफ्रासा हिनजा तिफ्रा हानि बुसा बन तिफ्रासा बन अ हानि बुसारनो तिफ्रासा हिनजागो आबनि बागैनो जों अ तिफ्रासानि बागै कक्सानानि बागै सिनि बुबाग्रा तिया रुङा ताक्लाय ब जाति संघ कक्सानानि तंमाने किन्तु कोविड-19 नि बागै ब जाति संघ थाङै मालिया
সালসা চিনি হা বুবাগ্রা যদি পৃথিবীনি বিচার লয় সে জাতিসংঘ যদি কক বসাই সাইকাই আনি দফা আনি হানি বসারক আনি হানো आं भारत वर्षव मार्जार एग्रीमेंट इंस्ट्रूमेंट ऑफ एसेसन बाय खायै हाबमानि उल आं सुसन खालायजांनानि हा सेक जांनानि थकक जांनानि बागै हेनै जुदि जातिसंघ बसाय सायखाय पृथ्वीनि जत्त दफानि बरनो जोंनो सापर्ट खालायनाय तामंगै आबनि प्रमाण इस्ट तिमोर 150 বছরनि পরেও थानजाखै चबा खालायमानि परेव आंतर्जातिक सम्प्रदाय पृथ्वीनि जत्त कम्युनिटी बररक विभिन्न जनक राष्ट्र संघनि गोबां मांखौ मारो समर्थन खालामनायनि परे बर हाफिरगै मांखा आयारलैंड 100 বছরनि परे बंनि हाफिरगै मांखा बंनि दफानि फियक्का आं 1997 सनो যখন জেনেভা জাতিসংঘ বাসনি নামনি থাঙ্গো आफ्रो आंनि बखरनि दाम 5 लाख आफ्रो आनो पृथ्वीनि जे कोनो जायगा रमानो आनी इंटरपोल केस दंगो रेड कर्नार नोटिस दंगो आइकना आं 3टा पासपोर्ट खायतनिका जेगनति थांमानो एकदिन बिरि थांगै अ दफानि बागै अ हानि बागै कक्साका आं आनी बयस आं नरंनि बसकां सानाना गोबां जागानो साका कतर जनसभाव साका आं 57 বছর खानि बयस ताबो आं कोनो सरकारनि सुजुग दिनैसिम पर्यन्त लेफ सापना नायाखौ केबल प्रमाण खायमांला दाखुरो बुखुरो जेखाना आनी दफानि कक साइमिया जेखाना आनी हानि कक साइमिया अ राजनैतिक दल आं तंगिया आं बुबाग्रानो बागि साका ब कांग्रेस खाइफ्रु वानो कांग्रेस फायदिनो राहुल गांधी ने बुसकांगो ने कांग्रेस हाफायदि महाराज जेखाना आनी हानि कक साइमिया जेखाना आनी दफानि कक साइमिया आंगार तंगिया आं जातीय पार्टी खालाया तिनी चिनी बुबाग्रा ब एनआरसी टेस्ट खालामनायनि परे तंगै मालिया ब नखरै कांग्रेस ने रिजाइन दवै ब तिनी 3 दफानि बागै कगमा साबायदिया सुतरां ताखुरो बुखुरो तिनी आं ब्लाइखायनो तंथक्का नुगै अ फुलसरि गामियाव आसे बर दफानि हानि बागै नरबो वासु वानसुकै तंगु हिने आं वानसुका नरबो मुक्ति खालाय तंगु हिने वानसुका अ कुसुब ताजाक तंमानि अ दफारक साजक जागै तंमानि जेखाने तेखाने नरक सुसन खालायजांमानि बंचना तंमानि अमनि थानि यगनानि बागै नरबो बुबाग्रानो चबाव रबिनानि हिने तिनी जे नरक मुसिकाय अर फायलायै चिनी कक खानानै फायमानि अ मंखा ब्लाइखेनो चिनी खाव जोंनो मारि खायै जोंनो ब्लाइखे खाथुं रिखा ब्लाइखे सोरां रिखा बसखांनि चबाव नरकनो मानानि हिने जोंबो मानसुका ताखुरो बुखुरो आं नरकनो कयनानि नायो चिनी अ पूर्व महरिपुर अ बुरातली केन्द्रव चिनी बुबाग्रानि खरकचा सेंक्राक सालामनानि बागै चिनी बुबाग्रा चंखा ब आमन बरंगनो चंखा जे बरक शिक्षित जे बरक चिनी दफानि कग्नवान सुनाय जे बरक हर चिनी दफानि बागै मुक्ति खिकलायनाय जे बरक चिनी दफानि बागै कक्सानाय जेखाने थेने वान सुकनाय अ बरंगनो तिनी चंगै रिखा ब नंखा देवजित त्रिपुरा सुतरां आं नरनो कयनानि मुसुङो ताखुरा बुखुरा चिनी बुबाग्रानि चबानो बसकांगो आगो गैतलांनानि हिंगाखाय गना कराक खालायनानि हिंगाखाय बसकांनि 6 तारिख एप्रिल नरक बुबाग्रानि ओ सेंक्राक न कफ्लाय खालायनानि बागै आंद्र समारियो बुट दुय नरक कासा इतिहास मासलामनाय कासा लाइफ मासलामनाय आं था खालायो अ पूर्व महरिपुर अ बुरातली केन्द्रनि रुकुरक ताखौ बुखुरक अ दफाना हामजानाय र अ हानि बागै मुक्ति खिकलायनाय र नरक गोबां भोट दिवै 28 केन्द्रनि बिसिंग अ केन्द्र जत्तनि भोट गोबां रिवै कायसा इतिहास कायसा सलामानि होने आं खाख्लायो ताई आं सानानि नायो जों थिनां चिनी हा बोसोर टरमानि नर वान सगैनायदि एक समय जों चिनी लाइबुमा चिनी राजमालाव जों नुगौ ओइ ताबुंनि आगिनि पूर्व पाकिस्तान बांलादेश नि मेघना नदी नि यांग टिके चिनी हाथ तंगमानि तिनी कुमिल्लारक जतन चिनी हाथ तंगमानि तिनी पार्वत्य चट्टग्राम तिनी खागड़ाछड़ी रांगामाटी अरबो चिनी दफानि बरक गोबां मा तंगो ए कुमिल्लानि कुटबारि लालमाइ सेचाटपुर चिनी बरक तंगो कमरनानि हायखाय आं थांगै नुगैमानि चिनी रिरि बरक कान्ना करिखा चिनी ट्रेडिशनल ड्रेस काननिया बुनि सारि गागारि कानै तंजाबायो जखन थाङै जों नुखा मुक्ति ना लायखा ताखुरक अ दफानि बरक मति खायसे मोजां तंबायसो कमरना थां तंबायखा बरक निजिनि कक ब बांला 50% 60% मिक्स तंबायखा चिनी कक बरक से काहामखौ सुजाखाय सायमालिया
abarno nugoi sengting tirpura hastene rigenai paye risa paye borno tuni rika borno musang rika borno phirogoi tukha norok tirpura sase norok buan saya norok musang sidine tabu khai borok nijerno kanei tagei tabu khai musangai tongoi suturang जों जुदि अमते हाय कैनो चिनि तेबो तंगो ए जे नॉर्थ कासार हाइलाकान्दी अब आगे चिनि राजा तमर कासा फलंग मा हिनि जागा तंगो ओ कासार म कासार तंगनिया म चिनि कक बरबा किप्रा कक बा कासार तंगसे म कासार गइसंका ओ आसाम म आसामिया म बुरु कक बाय हासाम तंगसे आसाम आनि कामिनि मुं एसराय यासाराय तंगनि एसराय थाका नन mo kolasora ya mo thalik tisa tongase mo tini kolasora ngai thangka mo tikhaino chini lai buma teruk teruk khai komori thangnani nai tongkha omono जों ma kasunai o kasutini o songramo norago senapati ngoi norago sengkra ngoi ma bosarai takuro bukuro ei sara chini tai kono upai kerei amoni bagino chini ei mizoram ni mami district chini rajani tabukgo pukri tongko aro bola kota tong rengdil hini jaga thangai nai dinro aro bchini laibuma kalaija sei nini bangladesh ni habigondo district সাতছড়ি তঙ্গো কালাঙ্গা তঙ্গো ছনবাড়ি তঙ্গো সেই হবিগঞ্জ ডিস্ট্রিক্ট না বৃন্দাবন কলেজ যেখানে দশরথ দেব পড়ি ওই কলেজ পাস খাইবেনি চীন বুবগরা মহারাজা বীর বিক্রম বনের রাংদি পড়ির মানে কলেজ তাবু তঙ্গো সেই শ্রীমঙ্গল দোলছড়া তৈলমছড়া বিষমণি পাড়া আরো চিনি বড় তঙ্গো বড় নবসং রক্ষা খালাইনাই বড় নবসং protection marinai abuni bagino chini bubagara chawo asik ha kotorma sing chek jak bui bai nor jate dagar jake tini sikon te tengi thanga tripra ha abuni bisingo che edc khawoi o edc bisingo che tabu khai borok bangi thangka tabu thanai বামফ্রন্ট সরকার 25 বছর মানিক সরকার নামালো 35000 পূর্ণবাসন নিকলান থangka অমতি খাই জুরি তিনি ও থাইক জিতেন্দ্র চৌধুরীনি নকা হাই teruk kai general lung thangkakai agami dino जों boro tongnai nini busa nini busuk boro kai noro theinai nini buthiya sung sikang nini busana bo hano phuno bui klane takuro tabu kese mura tangkhlaiye kona besero nok tangi ma tongkha thiya sung sikang nini busana nang bo hano phuno klane babu moni ni ha moni ni ko ni abuni bagino takuro bukoro o kogno wan chugoi जों bus kangni chobawa thei nangai thei rilai kolom teri oi sing bubagarani logi o tongai o hani bagai sing sobo makhlainai abuni bagai no 6 tarigo जों jesa khaipano sing keplai ma ungnai tai phainai 25 tarik o 25 tarigo chini bubagra o ITI college matho ayang kowo chini bubagra phainai norok bai malai phainai norong chobani butangni kok sapainai o hanu buteke muthangnai o dofana buteke muthangnai norok bai phai malai phainai kok sanai adino o kamini jotto borongno a জনসভাও a সমুদ্র হাই চিনি বড় কুঠুমা জাগাও norok kar jagawo jotto no thanani bagai ang kobogoi ang kok orono muthaka tifra motha ayu blokpun bubagra ayu blokpun jotto no khulumbai ja Tonggari mal joto tongradi kubukura joto tongradi ar kokna khani khnagradi
Gonodon Parani. Total family of total voter one 350. Aro fight na Tipramutha long le Tipramutha long le Bubagra long le Bubagra long le Tipramutha ke Tipramutha ke Bubagra ki Bubagra ki हामबाय पहिला तिनिसिम फाइ मानजाजाक पुलसुरि गन्नदन पारा दै कन्यादन पारा जों इरो जों फाइ मानलायमानि परे जों प्रग्रामनि परे जों तिनि इरो जयनिं प्रग्राम मानखा तिनि अ पारानि टोटेल फैमिली 130 फैमिली इरो सफायजा दै टोटेल भोटार दङ 350 बरकनो मेला मेला हामबाय बुबाग्रानि उङै बरक तिनि सिनि बुबाग्रानि अर फाइ मानजा फाइका तिनि सिलेन्डार फाइका तै बरकनो जों लामसगो बुबाग्रानि मुङै तिनि तिप्रामथानि मुङै बरक बुबाग्रानि जे नाहारमुं ग्रेटार टिप्रालेण्ड आबनो बरक बु वानसगै बरक तिनियो ब्रंनि जाति दफाना वानसगै तिनि ब्रंनि जे अस्तित्व रक्षानि लड़ाई अ लड़ाइयाव जतबो फाइ मानजा फाइनानि बागै तै चबानि बरक जे चबा बुसकांनि जे चबा तंनाय चबागो बरक जत फाइ मानजा फाइका तिनियो बरकनो जों लामसगो बुबाग्रानि मुङै तै बरकनो हामबाय रहो तिनि सिनि लगे फाइ मानजा फाइनानि बागै जोंनो हामबाय ब्लाइ केनो हामबाय आं तिनि अरो सेन्ट्रेल अबजार्भार हिसाबै अपूर्व महरीपुर ताइ गुरातली केन्द्र नि अ फुलसुरि कामी दुईटा कामी फाइ नुफाइका अरनि बड़ रगबो जे बुसकांगो तिनि बुबाग्रानि तैफांबाय जों जे मोथांजांनानि जों जे हानो फिरगै मानानि अचबाबो बरबो बुबाग्रानि लगी तंगो एवं लगिरिनाय हनै तिनि जे बरक अर समायतांखा एवं बुबाग्रानि लगी फाइनाय हनै अकामिनि बर रक तिनि जे तिप्रामता हापाइका बरनो आं बुबाग्रानि लामसगो ताइ खाका हामयाफारो तामनि हिंगाकाय जतन साइमांखा तिप्रा हास्तिनि लुकुरक बरकबो थांनानि मुसुंगो बरकबो थिनांनि कायसा काहाम भबिष्यत वानसुगैनो तिनि अचबाबो बरक फाइ बोसा फाइका बंनि बोसा बतै बंनि बुसुक जतनी थिनांनो वानसुगैनो तिनि जों अ हानो फिरक माननानि बागै अदा फानो फिरकनानि बागै बर बुबाग्रा बाय बुसकांनि सालो चबाबो लगिरिनाय हनै बर कग्रिका आबनि बागैनो जों तिनि ब्लाइखाना खातं थबो तामनि हिनबा बुसकांगो तिनि चबा तेबो कराकनाय तेबो फानुंनाय एवं जों बुसकांगा आगुयै थांमानाय तिनि बुबाग्रा गैयै आसिक सावैनो जतननो हामबाय